सासे सेंग्रा ओरैबादि क्ररपति दंमोन नाथाय नोंथांमोना मिथिगौ हिन्दीयाव फंसे बाथ्रा दं हर एक बाप का बाप होता है। बे सेंग्राया गावनि ड्राइभारनो खोन्थायो जे गावनि लोगोआ प्राइवेट जेट बायबाय तो बियो गावनि किस्मतखौ गाज्रि होननानै बे ड्राइभारनो खोन्थायो नाथाय बे ड्राइभारा बुङो बेखौ जे नोंनि किस्मतआबो एसेबां गाज्रि नङा अदेबानि जोबोर मोजां। अब्ला सेंग्राया ड्राइभारखौ बुंफिनो जे बै जेटआव बेसेबां गोजोननाय दं बे गारियाव एसेबां गोजोननाय गैया। अब्ला बे समावनो बबेनिफ्रायबा सासे सेंग्रा फैनानै बेखौ बुंफैयो जे हेलौ सार बे कारा गोदान नामा? बे काराथ' आंनि ड्रिम कार जे आंनि खाफालावबो बेफोरबादि गारिफोर थायोमोनब्ला आंनो जिबनाव जेबोखौनो नांलामोन। नाथाय नोंथांमोना मिथिगौ जे बे सेंग्राया गावनि बे गारियाव गोजोननाय गैया। गुबुन फारसेथिं बै सेंग्राया बिनि गारिनि सायाव एसेबां इस्सा एसेबां लुबैनाय देखायो जे नोंसिनि जिउआव एसेबां खुसि एसेबां गोजोननाय दं होननानै बियो ओंखारलाङो। अब्ला बे मानसिया ड्राइभारखौ बुङो जे नोङो थिगखौनो बुंदोंमोन जोंनि जिउआव जा दङ बेजोंनो गोजोननानै थानो सोलोंनांगौ अब्लासो बियो रियालाइज खालामनो हायो जे गावनि किस्मतआबो एसेबां गाज्रि नङा। बे एखे सिटुएसन बै सेंग्रायाबो गावनि गारिनि सायाव एसेबां गोजोननाय गैयै जायो जे गोदान गारि लानो बियो जोबोर टेनसन खालामबाय थायो। बे समाव सासे सिख्लाया फैनानै बेखौ बुङो जे नोंहा मा जादों जे गारि गाज्रि जादों नामा? बेबायदि बुंनायाव सेंग्राया बुङो नङा जायाखै नाथाय आं बे गोजाम गारि सालायबाय थानानै एसेबां आंगायनाय मोनबाय जे गोदान गारि लानो थाखाय आं जोबोर टेनसनाव दं। अब्ला सिख्लाया बुङो जे नोंहाथ' बेबायदि गारि दंबावो आंहाथ' गारिबो गैजाया जे आंनि जिउआवबो बेबायदि गारि दंमोनब्ला बेसेबां गोजोननाय जागौमोन बेबायदि बुंनानै बियो ओंखारलाङो। अब्लासो बै सेंग्रायाबो रियालाइज खालामनो हायो जे गावनि किस्मतआबो एसेबां गाज्रि नङा। अब्लासो बियो बुजिनो हायो जे बे गारियाबो गुबुननि थाखाय बेसेबां भेलुएबल जानानै दं। बे एखे सिटुएसन बे सिख्लायाबो टाइम लेटनि थाखाय बियो बासखौ लोगो हमनो हायाखै बिनिखायनो बियो गावनि लाइफखौ ओरैबायदि रुसिनानै लायो जे गावहाबो जुदि कार थानायमोनब्ला जोबोर गोजोननाय जागौ। बे समावनो सासे सेंग्राया साइकेलजों फैनानै बेखौ सोङो जे नोंहा मा जादों? अब्ला सिख्लाया बुङो जे जेबो जायाखै नाथाय बासखौ आं लोगो हमनो हायाखिसै जुदि आंहाबो कार थानायमोनब्ला बेबायदि जानाय नङामोन बेबायदि बुङो। अब्ला सेंग्राया बुंफिनो जे नोंहाथ' जोबोर खाफाल गोनां जे नोंहा बासजों गोजोनै गाखोनानै थांनो मोनो नाथाय आङो सानफ्रोमबो 35 किल'मिटार न'सिम अफिसनिफ्राय थांनांगौ जायो। आंहा उपाय गैया जे बास गाखोनो थाखाय आंहा फैसाबो गैया। जुदि आंहाबो बास गाखोनो थाखाय फैसा थानायमोनब्ला बेसेबां गोजोननाय जागौमोन बेबायदि बुंनानै सेंग्राया ओंखारलाङो। अब्ला सिख्लाया बुजिनो मोनो जे गावनि बास ट्रेभेल खालामनायाबो एसेबां गाज्रि नङा जे बास गाखोनो थाखाय मानसिफ्राबो एसेबां इच्छा जानानै थायो। बे एखे सिटुएसनानो बै सेंग्रायाबो साइकेल लानानै एसेबां दुखु जे गावहाबो जुदि फैसा थानायमोनब्ला बास गाखोनानै जोबोर गोरलैयैनो थांलाय फैलाय खालामबाय थानो हागौमोन। बे समावनो सासे आथिं लेंग्रि बुरैया फैनानै बेखौ सोङो मा जादों बेटा मानिबा टेनसन जादों नामा? अब्ला सेंग्राया बुङो नङा आंहा बे साइकेल बोराइखौ सालायनानै एसेबां आंगायनाय मोनबाय जे आंहाबो बास गाखोनो थाखाय फैसा थानायमोनब्ला बेसेबां गोजोननाय जागौमोन। बे समाव बुरैया बुङो जे नोंहाथ' खमसे खम आथिं दं नोंथ' थाबायनो हायो नाथाय फिसा आंखौ नाय आंहा थाबायनो हाया। अब्ला सेंग्राया बुङो जे नोंखौ नुनानै आङो जोबोद दुखु मोनबाय आबै नोंहा थाबायनो हाया नाथाय माबोरै नोङो एसेबां गोजोनै थायो? अब्ला बुरैया बुंफिनो जे आंनो इसोरा जायखौ होदों आंहा बेजोंनो जोबोर गोजोननाय दं आरो बुंबावो जे आंहाथ' जानो थाखाय आखाइ दङ नाथाय गोबां मानसि दं जायफ्रा जानो थाखाय आखाइबो गैया। बेखौ नुनानै आङो गोजोनै थानो सोलोङो आरो जोंहा जा दंजायो जों बेजोंनो गोजोनै थानो सोलोंनांगौ। अब्ला सेंग्राया बुङो नंगौ आबै थारैनो नंगौ बाथ्रा बियो जे जोंहा जा दंजायो बेजोंनो गोजोनै थानांगौ। अब्ला सेंग्राया बुजिबाय जे गावनि किस्मतआबो एसेबां गाज्रि नङा गावनिफ्राय एसेबां गाज्रि किस्मत दङ बेखौ साननानै बियो गावनि किस्मतखौ जोबोर बाख्नायो। अके लोगोफोर बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबोरै मोनदों? जुदि नोंथांमोना गोसो होनानै बे भिडिअखौ नायोब्ला बेयाव माबा मोनसे मिनिं जोबोर गिदिर मिनिंखौ मोनगोन नोंथांमोना बुजिनो हागोन। जोङो जोंनि दंनायखौ लानानै जोङो थोनांगौ माने जोङो जा दंजायो बेखौ लानानैनो जों जथेस्थ' सेटिसफाइ जानानै थानांगौ। जुदि जों जायखौ हाहरा बेखौनो नों लुगैयोब्ला बियो नोंखौ खैफोदाव खोख्लैनायनि चान्स थायो। बेनिखायनो जों गावनि दंनायखौ लानानै जों सेटिसफाइ जानानै थानांगौ आरोखि। बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजाङै नायोब्ला बेयाव गिदिर मिनिंखौ मोनगोन आरोखि नोंथांमोना बुजिनो हागोन जों माबोरै सेटिसफाइ जानो हायो। अके बे भिडिअखौ नोंथांमोना मोजांब्ला अननानै लाइक खालामदो आरो लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। अके फर नाउ थेंक इउ बाय बाय टेक केयार।